खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों मैया क'क्राझाराव 14थि हौवासा आरो हिन्जावसानि टास्कबल चेम्पियनशिप 2023 नि नेशनेल गेमआ बोखावनाय जाबाय। बे गेमआ क'क्राझारनि HSMP फरायसालिनि प्लेग्राउन्डआव 3, 4 आरो 5 दिसेम्बरलागै खुंनाय जादों। बे टास्कबल गेमखौ अल आसाम टास्कबल एस'सिएशनआ खुंदों। Delhi marching forward very proudly. गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोनथाम रायजोआव BJPनि देरहानाय बिबुंथि होयो। যথেষ্ট ভাল প্ৰদৰ্শন কৰিছে। মই চাৰিওখন ৰাজ্যৰ জনসাধাৰণৰ ওচৰত শিৰ নত কৰি তেখেতসকলক মই হৃদয়ৰ গভীৰতম কোণৰ পৰা ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জনাইছোঁ। এই নিৰ্বাচনৰ ফলাফলে পুনৰ এবাৰ প্ৰমাণ কৰিলে যে ভাৰতবাসী ৰাইজৰ অসীম মৰম, শ্ৰদ্ধা, চেনেহ, শুভেচ্ছা প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ লগত আছে আৰু भारत हादराव 5 रायजोनि बिसायख'थिनि रिजाल्ट ओंखारनायाव गाहाय मन्थ्रि मोदीआ दिल्ली BJP गाहाय मावफुंसालिनिफ्राय BJPनि सोद्रोमाफोरखौ बिबुंथि होयो। भारत माता की आज की विजय ऐतिहासिक है, अभूतपूर्व है। 3 रायजोआव BJPनि देरहानायखौ लानानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावदों। तामुलपुराव गोजोननि थाखाय सान 7 नि थाखाय श्री श्री भागवत महापुराण ज्ञान यज्ञ होनायनि हाबाफारि लादों। गुवाहाटी खानापाराव भीमराव आम्बेडकारनि गोथार सान फालिनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैदों। गसाइगाव नोगोर आफादा जौगाखां भारत संकल्प जात्रा हाबाफारि खुंदों। तामुलपुर जिल्ला आइजो खौसेथि आफादा शक्ति रूपा सन्मिलन खुंदों। फैगौ 28, 29 आरो 30 जानुवारियाव खुंजागोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्माखौ SC UPPL सेलनि बानजायनायाव गासै 100 जन सुबुंफोरखौ लानानै गसाइगाव जिल्ला UPPL SC सेलआ इन्टारेक्शन प्रग्रामखौ खालामदों। मानासाव लामा दलं बायदि बानायनो सुबुंफोरनि जेंनाफोरखौ स्रां खालामनो 14 करोड़ रां बाहायगोन होनना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया बाथ्रा होदों। गुबुन रायजोआव खामानि मावहैनाय बर' फिसाफोरखौ लाबोफिननो बिटिआर सरकारा माखासे स्किमफोरखौ आखायाव लादों, CEM प्रमद बर'आ बुंदों। गसाइगावआव UPPL राजखान्थि दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि दिनै गसाइगावनि बालागाव गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 2000 निबो बांसिन UPPL दोलोआव जयनिं जाफैयो। पर्बतझरा ओनसोलनि बारग' NDFB आरो NLFB नि गासै 24 दावहारु सोद्रोमा आरो BPF नि गासै 62 गोख्रों सोद्रोमाफोरा UPPL आव हाबफैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।